Hello friends and welcome back to my channel. परलागोआव जोंनि सेलेबनि क्लास्टार मिटिं दंनो लोगोफोर बेयावनो थांनोसै आरो तारमाने आं नै स्कुलावनो फैयो नालाय स्कुलाव फैखायो ओमफ्राय आं डाइरेक्ट ओंखारबोखाबाय आरो गासिबो लानानै ओमफ्राय लोगोआ फिरफिलि लानानै फैगासिनो होन्दोंमोन बेजों डाइरेक्ट थांफानोसै होननानै फैखाबाय आङो दाबो फैयो आरो ओमफ्राय आं साइकेलबो लाबोआखै नालाय दिनै थांफिनला होननानै बेयावनो स्कुलनि ओरै खाथि जिरायग्रा रेसाव न' बानायनानै दंनाय दंना बेयावनो जिरायनानै नेबाय थाबाय आरो आं लोगोखौ माला फैगोनथाय मिन्थिया ओमफ्राय थांनांसिगौमोन बालायलांबायसो आं हारसिं रावबो गैया नै स्कुलाबो गबाय एग्जाम सोलिगासिनो नालाय जोंना एग्जाम जागासिनो ओमफ्राय एग्जामा जोंना 11थायावनो जोबो नालाय गैया आरो दाबो नेनांगासिनोसो आं थाथ'नानै नालाय बाबायसो बेसेबा गोबावजों मोनफैगोनथाय नै लोगोफोर आंना लोगोआ इथिं फैनो नागिरबायनो ओमफ्राय सासे लोगो दं आरो सारालियाव बेखौ ओरै लांफानांसिगोन सारालिजों जों ओरै थांला आरो ओमफ्राय बेखायनो बियो आंखौ लांफैनानै ओरै थांफिननो होन्दोंमोन ओमफ्राय गाव दासो ओंखारबोदोंनो बेखायनो आङो ससे थाबायग्रोनोसै आरो बेसेबांसिम अबेसिमाव लोगो मोनो ससे थाबायनानै लोगो हमनानै गाखोनोसै आरो लोगोफोर नङाबा लेटद्राय जागोन ना बिनिखायनो आरो सारालियावबो लोगो दंबा नङाबा आं बिदि दा मिथिबा दहायनो थांफानानै 5 नाम्बाराव थाहैनो हायोमोन आरो लोगोफोर दा अरजाला दाबो थाबायनोसै आं थाबायगासिनो नै लोगोफोर लामायाबो बिदिसो सथिबो माबा दाउ बिरलांनायखौ बारदावनानै हाखाला आङो गिनाया नायलाय दंफां ज्राव होनानै बिरलांबाय आरो आं गोलाव बारदावखाबाय आरो मा बुस्थु साननानै बोरैबा मोनखाबाय बिखाखौसो थांनाय बायदि मोनलायबाय आङो सथिबो जारला जागोनहाय थांनो बाबाबो गला लोगोफोर थांबाय थानांगौ बायोसो आङो बिरादनो स्कुलाव फैनानैनो मेंखायो आरो स्कुलनिफ्राय बिदि थांबावनांगौ फुङाव जाबोनायानो ओंखामबो जानाय गैया आं बिदि रावबो गैयाबा लामायाव बोरैबा गिनो ओंखारो माबा माबि ज्राव होनबानो गुल्लाब गुल्लाब बारदावफ्लाङो आरो आङो दाबोथ' बिदिनो ज्राव होननानै दाउआ बिरलांबाय गुल्लाब बारदावनानै गैला आङो बिखाखौनो खावसे थांनाय बायदि मोनलायबाय बिदिबा बिदिं थाङो होननानै मिथिबा आं साइकेल लाबोनानै न'आव थांनानै ओंखाम आरि जानानै ओंखारनानै थांनो हालायगौमोन दा गैला हाला बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो हजों मोनहैनानै लोगो मोनफिनसिगोन खोनाराखै आं नोंस्रासो हरनांगौ मोनथिखायाखै बिसोरो मानो मिथिजानांगौ बिसोरो मेसेज नायाथ' बोरैबा आंखौ नाहरबाय थाबासो दामानि फैबाय थानो मोनदों 5 थारिखआव साननानै थागोन ना बिसोरो मोनफैबाय आरो जों लोगोफोरनो मोनफैनानै जिरायफैबाय मानसिफ्रा बयबो मोनफैखांजोब्बायमोन जों मोनफैबाय जों एसे लेट जाबोबाय आरो मिटिङा जागासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय जोंनिया नामा फैथ'वाखै नालाय बेखायनो सानबाय जों एसे बेंकआव थांनानै फैनोसै होननानै सानैजों बेंकआव हाबफैदों आरो लोगोफोर सोरबा पासबुक लांनो हरफादोंनो ओमफ्राय बेंकआबो न'आवसो जाफैबाय नागिर दासो मोनफैदों नै उनाव फैसोदों जोंखौ फट' खेबनो होननानै बयखौबो लारि गसंहोबाय आरो लोगोफोर फट' खेबग्रा फैदोंनो बेखायनो फट' लानो होननानै बयखौबो समान राउन्ड गसंहोबाय आरो